आजावनायनि बे समाव जोंनि गेजेराव दंफैयो जोंनिनो गोग्गाथाव बर' हारिनि सासेल' एमपि जोंनिनो चिरां जिल्लानिनो मानगोनां श्री रंगोरा नार्जारी एमपि राज्य सभा सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय सारनिसिम साबायखर थाबाय। बिजनी जिल्ला इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि आरो जोंनि चिरां जिल्ला एबसुनि मोनसे समनि मानगोनां आफादगिरि फरेन बर' सारखौबो आरो मोनसेया जाबाय मा निसिमा आनसलिक कमिटिनि सिङाव गोग्लैनाय बे मोननैबो टीमा दिनै बादायलायनायाव बाहागो लागोन। खोब मोजां मोनदों आन्डार 13 13 बोसोरनि बैसोनि गथ'फोरखौ बेबायदि मोनसे फुटबलाव गोसो बोनानै नांला रेगैला देरा बेयाव खाखनबाय थानायाव लाइन मोनसेयाव बोसोरनि गाहायनि बेयो 21 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै 25 आगस्टखालि जोबथा खेलाया जानानै थांबाय। दा बे खेलायाव जोङो रिजाल्टखौ मोनबाय। निसिमा एबसुनि जेनाखि गेलेगिरिफोर बिथांमोना बासुगाव दख'राखौ 2-0 गल होनानै देरहासार जानो हाबाय। मानो होनबा देग्लायनि जोंनि जेनाखि जेनाखि बर' प्रदेश बान्था बिथांखौ बरायदों। बिथाङा जाहैबाय बोरलिस नार्जारी निसिमा दख'रानि सासे गेलेगिरि। सारा एसिस्टेन्ट टिचार बोरलिगारा बर'सा एलपि स्कुलनि सारखौ गिबि गिबियाव रायजानायजों बरायलांनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। दिनैनि जेनाखि देग्लायनि हाइस्ट गल स्करार फुजा मोननो हादों निसिमा दख'रानिफ्राय जार्सि नाम्बार 5 गेवलांसार मोसाहारि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम 4 गल होनानै हाइस्ट गल स्करार हिसाबै मोननो हादों। आरो लोगोनि थाखायबो खावलायो। मोसाहारि जार्सि नाम्बार 5 निसिमा आनसलिकनि बिथाङा 4 गल होनानै देग्लायनि जेनाखि जोलुर बादायलायनाय बियो साबसिन किपार बे बान्थाखौ हरनो थाखाय आं बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बिथांखौ जौसां फारसे आवगायनो थाखाय खावलायबाय आरो सारखौ गिबि गिबियाव गांसे आर'नाइजों बरायना होनो थाखाय खावलायबाय।
Gemsa Boswatani. Salah Kortaban, Salah Zogen Nazari, Gemsa Boswatani. Dari Rasa Patahai Mana Ada. Kejukai aja, kejukai dia. Ini belajar aja. Ini. Akan cuma. Kejukai tak? Jangan berapa kejukai tak? Woi, makan siang dulu lah. Makan sudah. Jirai. Makasih. Deh. Eri kamu deh. Kasih beda aku dah. Ini saya ni. Siapa yang video dah. Foto.